खुलुमबाय आं मोनसे गोदान टपिक लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे बाथ्रा बेखौनो बुंनो सानो ससेल' हिन्दी जाबाबो जायाबो नोंथांमोननि गेजेराव स्टार्टिं खालामलांनांगौ एसे जीने के लिए कुछ खोना पड़ता है नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजि जीने के लिए कुछ खोना पड़ता है थांनानै थानो थाखाय मोनसेबाबो मोनसे लस खालामनांगौ जायो आरो लुकसान खालामनांगौ जायो थिक नाथाय गावखौ गाज्रि लामायाव दालां खोना पड़ता है लेकिन खोने के पहले काम करना पड़ता है नोंथाङा लस खालामबासो मालाबा नोंहा मुलाम्फा फैयो होननायनि मोनसे बाथ्रा दं बेनि गेजेराव आं दा नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट बे मिनिंजोंनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानो जीने के लिए कुछ खोना पड़ता है दा बे मोनसे बाथ्रा बेनो भिडिअबो दङ नोंथांमोना नुलांगोन बे भिडिअखौ नोंथांमोना नुबाय ससे क्लिपफोरनि नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नुबाय दा नोंथांमोना बुंनो सानो बुंनो थाङोब्ला बेफोरो नोंथांमोननि थाखाय मोनसे जुकिं जानो हागौ नाथाय आइजो माहारिया गाननाय जोमनायजों मोनसे सोमोन्दो दं आइजो माहारिया सासे गोबां सोमोन्दो दं दिनै बेखौ नोंसोर मानो गावखौनो गुलाय गुजाय खालामदों आरो गावखौनो मा होनो अपमान खालामना लादों दा मोनसे बाथ्रा बेनो दिनै जेसेबांनाखि दिन्थिगासिनो दं गासैबो मिडियायाव दिनै जों आखल आखुखौ जोङो मोगथां नुनो थाङाबाबो जों आजिखालि ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दं दा बे बाथ्राया बेनो दिनै नोंसोर बेफोरबादि मोसानानै रंजानानै जिखुनु मोनसे सेल्फि भिडिअ लादों बा भिडिअखौनो शुट खालामदों हय नोंथांमोना मबाइलाव मोनसे इन्ट्रेस्ट नोंसोर आगारदों जानो हागौ नाथाय मोनसे बाथ्राया बेनो दिनै नोंसोर आइजोफोरा बेफोरबादि गाननाय जोमनाय दिन्थिनानै माखासे सेंग्राफोरखौ मा खालामदों नोंसोरो खर' गाज्रि खालामना होदों दिनै नोंसोर लुगैजादों बेफोरबादि गाननाय जोमनायजोंनो दिनै नों बादिखौ दिनै मोजां मोननानै सोरबा बादिया दान्दिसेनि थाखाय मोजां मोनबाय नोंनि आखलखौ गाज्रि मोनदोंमोन ज्राब गारबाय दिनै बे समस्या जादों दिनै नों बेबादि मोसादों दुगैदों ना लोबदों नाथाय मा आखल बेलाय इट इज बेड डेन्सिं जादोंबा जायाखैबा आं बुंबाय दिनै नोंनि बिमा बिफा दं नोंनि बिनानाव दं नोंनि बिदा दं नोंनि आमाइ दं नोंनि आनै दं नोंनि मादै दं दिनै नोंनि आखल आखुजों लोगोसे नोंनि सोलेर आरो नोंनि बेबहारिक मानसिखौ मा होनदों बेयाव मोनसे गोसोआव मानसिनाव नायनानै नोंखौ मोनसे गाज्रि भाब साननायबो दं जानो हागौ मानसिनि गेजेराव आरो जाखायोबो बेयो गावनि अपमानबो जायो आरो गावखौ रिसपेक्ट गैयै खालामना लानाय जायो आरो अपमान खालामना लानाय जायो आरो गावनि आखलाबो थाखाया माने दिनै बे भिडिअखौ लाना फैनो बादि जादों आरो मोनसे नायबावदो هلا اجا الزعيم العظيم على دين बे भिडिअ मोनसेलाय मा जालायखो इट इज व्हाट मा बेलाय इफोरखि जाबावगोन दिनै बेफोरबादि नोंसोरो ना ससियेल मिडियायाव नागारनोबा गोबां मोजां टपिक दं दिनै गावखौनो एसे सनमान थानाय एसे गावखौनो मोजां साननो हानाय नोंसिनावबो साननो हानाय दंखायो दिनै मानसिनो दिन्थिनांगौ जखरा बे नङा दिनै खुगाजोंबो गोसोजोंबो आरो गोबां बेबहारजों नाटकजों जोंनि हारिनि थाखाय सुजुनो गोबां मोजां टपिक दं सोलों मालायनिखौ नायनानै लागिले हिन्दीफोरनिफ्राय इंलिसफोरनिफ्राय बोखोना माबा मोनसे इन्टारेस्टिंफोरखौ फानि कमेडिफोरखौ बिदिखौ लाबोनो नागिरदों बेफोर मोजां जायाखै जिबनखौ नोंसोरनो फोसाबनांगौ दानि जुगा बे जुगा जायफोर दा बैसो जानानै दासिमहालागै दं दिनै इयुननि देरबोनाय गथ'फोरखौ नोंसोर मा फोरोंगोन नोंनो बिदि दिन्थिखाबायबा हनै आंनि आइ आफायानो बिदि मोसादों होनजानायसो जागोन माथो गावनि फिसाफोरजों जेब्ला जुलि जाहैयो बेथ' ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै थालांबाय समनि गेजेराव आरो नुफिननाय फैयो नै बिसोर मोनसे बाथ्राया दा आं नोंथांमोननि सायाव बेखौ सांग्रां जानो गोख्रों जानो गावखौ साब सिखोन खालामना लानो आरो नोंथांमोननि गोसोआ गुरायनानै गावखौ सियान खालामनो ओरैनो बेखारखौ खालामनो दासान गावखौनो बेखार खालामनो दासान बे जुगा ओरैबादि जुग जादों माने जागा मोनलाय जालांगोन बे जुगा सानसे समाव आंनि साननाय मथे जोनोमा बांसिन थैनाया खमनो बेखौ एसे मोनदांना नायदो आं जाखिनि बुंनो गोनां बुंबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आं हले बुङो खालि बयनिबो मोजांनि थाखाय आरो जायफोर बेफोरबायदियाव ओरैनो बेखार गोग्लैसोना दङ गावखौ सांग्रां लाखि गावखौ सिनायनो नाजा आरो ससियेल मिडियायाव फैदोंबाबो गोबां इनकाम दं लाइनखौ नाय बिनिफ्राय सोलोंना ला बाय बाय